हेलौ लोगोफोर आं दिनै कलाबारियाव थांनो नागिरदों सेंग्रा कलाबारियाव बेंकआव एसे बेरायहैनो जेबो कन्टेन्ट मोनैनि बेखौनो दिनै ब्लग भिडिअ खालामनानै हरलाबायनोसै आङो ओमफ्राय मैया दाख्लैथ' आरो हगारनो हायासै एसे देहाया उसुबिदा जादोंमोन बेनि थाखायनो दायो लोगोफ्रा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं जेबो कन्टेन्ट मोनैनि बेखौनो दिनै ब्लग भिडिअ खालामना हगारनोसै लोगोफ्रा बयबो सापर्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामना लादो शेयार खालामना होदो होमबासो बयबो नुगोन नालाय होमबासो लासै लासैनो मोजां जालांगोन आरो होमबा लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो कमेन्ट हरदो रावबो कमेन्ट हरथ्रा माथो मोजां जादोंना गाज्रि जादों एसे कमेन्ट हरनांगौब्रा ये बड़ी अच्छी बात कही आप ओमफ्राय थांना फैफिनबाय दायो फुरि जाबाय सिंग्रा जाबाय दावदै जाबाय मिस्थि जाबाय उदै गुसु मोननायनि दायो न'थिं थांफिनसै आरो एटिएमआव थांनो फैसा दंना गैया बानायगासिनो दंसो माथो फैसा खमायासै फैसा सोगासिनो दंसो माने दसे नेबाय दायो जाबायनो बानायदोंमोन माने जों बानायदोंमोन गाज्रि जादोंमोन माने फैसा सोफैदों आरो बेखौ बानायदोंमोन माने थांबाय नै एसे दिहुनदोंमोन गरनैसो हाजारसेल' दिहुनदों माने दा न'थिं थांफिनसै थांफिनसै न'आव थांसै माने बेंकआव फैदोंमोन ना बेंकआव दसे थांबाय ओमफ्राय ओंखारलांसै दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो आं थांफिननायखौ देखायलांसै गरमथारलै बिराद सान्दुं नै दायो थांगासिनो दं नै थांफिनबाय न' फारसे थांफिनगासिनो दं आरो दायो थांगासिनो दंबा लोगोफोर नायबाय थादो थांफिननाया सान्दुङा नै बिराद गरमथार थांगासिनो दं दायो बेयाव ना लांफैयो मानसिफ्रा बाब बिराद ना फैयो बेयावबो माथाफोर खान्दा होनो बैसिम एकदमबारे बिराद बुरजा बुरजा ना मोनो मालाबा लांफैनो नागिरदों एसे लानानै खबाय जेखाइ लानानै मनासे मनानै जेखाइथाम गाहाम मोनलांदों नै This is business! बेयाव दसे थाथ'बाय नै बा बेयाव साया बरिया सान्दुंआनो बांद्रायथारना नै गोसोमनि सायाव ओरैनो बांसिनसो गोसोम जालांसै एकदमबारे बांद्राय गरम जाथारदों नै जोंना फल'वार्सआ मोसौ खादों नामा थागम दोस्लायदों बे मोसौ दै दौदों माने दसे रेस्ट लाथ'दों बेयावनो गामिनि लामायाव एकदमबारे बिराद गरमथारना बाइक सालायबाल' थान्दा मोनो लाखिबाथाय गरमथार नायबाय था होमबा लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबावथारलै दायो दसे रेस्ट लाबाय एसे गुसु आराम बारनांथारना मोजां मोनबाय दावदैबो लाखाबाय नै दावदैखौनो जाहैसै दा अमा बेदराबो जाजालाना बिराद बेमार जादों बेनि थाखायनो गिलायलांबाय आंबो दावदैसोलाय एसे लासाबबाय दे होमबा लोगोफोर